जोङो दिनै बे भेरगाव ओनसोलनि थाखानाय हिसाबै भेरगाव बाथौ गौथुम जोङो खुंबोबाय थादों सिगाङावबो। बेयावहाय जोङो माइनाव लाइमोन आरो दौरि आसारि गासैखौबो सरजाबफानानै जोङो मोनसे गेवलां जथुमा लानाय जाबाय आरो बे जथुमायाव जोङो जिल्ला गौथुमनिफ्राय लिंना लाबोदों आलासि माइनावनि सासे आरो ओमफ्राय लाइमोननि सासे। दिनै गुबै बेहाय मा सावरायनाय जादों? गुबैयै लाइमोनफोरनि सायाव धोरोमजों सरजाबफानानै बर' हारिनि माबोरै दावगालांनो हागौ आरो लोगोसे बाथौ धोरोमखौ गोजौआव दिखांनायनि फरायसा सिख्ला एबा सेंग्राफ्रा गोग्गोमै दावगालांनायनि थाखाय सावरायनाय जादों। आरो बिथिंजाय जोंहा माइनावफोरा जेरैहाय न'खर बेंनायजों लोगोसे गथ' गथाया माब्रैयै बर' जाथिनि आरो बर' धोरोम सिबिनायाव गोग्गोमै मारै सालायलांनो हागौ फिसा फिसौखौ एबा गावनि गथ' गथायखौ बेहाय जोंहा आलासिजों लोगोसे सावरायमेल खुंनो लायदों।